ओइ फैलादा फैलादा नै माथो फै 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 जिराय फै फै फंबायमोन फै नै बिरखां औ देरबाय एंग्रा जाबाय सोमावसारना औ हायेनसा औ दिपक औ मोसायो दाबो औ औ थिगानो दं हा दालाय माबोरैथो एसेबां गोबाव फैनाय जाखो ओइ माबा एनआरसिनि खागज लांनो होननानैसो फैब्रबदों आङो फंबाय आदायाथ' बड'लेण्डआव थायो माबोरै आदा बड'लेण्डनि हाल सालफोरा दानि बड'लेण्ड गोदोनि बड'लेण्ड अनेक फाराग दंसै फंबाय जोबोर डेभेलप जाबाय बड'लेण्डनि मिनिस्टारफ्रा गासिबो आंनि लोगो गोजाजोब थिनथाला न' लुबायथ' आं ओजों हेङापारायाव आरो ओजोंहाय माबा मालदांपारायाव लुगासिनो दङ नायनि बेसे गोजौ लुखोनो हायो अब्लाथ' आदाया जोबोर धोनि जाथारबायलै ना दङ आरो ओरैनो गरनोसै मा बुंनो आदाया जोंनि जायगायाव फैनानै माबायदि मोनखो दुखु जायो फंबाय बे जायगानि खोथाखौ बुंब्ला दाबो डेभेलप जायाखै गोदो उन्दैयाव गानना थानायाव जि रोखोमै दं बेबायदिनो दङ अ अबेसे आं माबा मोनसे खामानि मावनो हायो बाइपास खालामनानै 3 कौटिसोनि टिका लाबोनो हायो आङो खिन्थु खरस जागोन आरो 10 लाखसो नोंसोरलाय बेखारफ्रालाय बाव 10 लाख खरस खालामनो हानो 5 लाखखौ आं माबा मोनसे खालामगोन दे नोंसोर 5 लाखखौ बुथुमबानो जाबाय हाब बिदिब्लाथ' मोजाङानो जागोनलै आदा हैद एसेबां खुसि समावलाय मा नोंथांखौब्रा लोंनांगौ इसे थौ होमबालाय लोंहैनोसै गिलाफोरानो जायोलै थौ आदाया गेलाखौ लोङो दा आंथ' गिला लोङा ब्लेक डगसो लोङो बेथ' गंसेयावनो 10,000सो लाखायो अ आदा बेखौथ' जोंनियाव मोननाय जाया मोनखाया दे अब्ला माब्लाबा लोंहोनोसै जोङो दे जागोन दे अब्ला जों थांथ'नोसै जगार खालामबानो जाबाय फैसाखौ औ जागोन दे आदा 5 लाखल' 5 लाखखौ आं होगोन दे होमबा दे दे नानि नों गंगार जाथिखौ मिथिगौ ना मिथिगौ आदा हाजोआव थाग्राफ्रा नों मिथिगौ ना नानि माखौ गंगारफ्रा मालाय बिमायनि फिसाजोखौ हाबा खालामबा प्राइज मोनोनो आदाया आदा नों मा सानो नानि आं मा बुंनो आदा नोंनिसो गोसो नाथाय सोमोन्दोआ आंनि गोसोखौ लोरबां खालामो बेफोर सोमोन्दो दोमोन्दोखौ बाद हो नानि आदानियावथ' गोबां फैसा दंना दङब्रा स्टेट बेंकआव 3 कौटि दङ पान्जाब बेंकआव 2.5 कौटि दङ ओमफ्राय इउक'आव 2.5 लाखल' दङ आदाया आंनि लुगैनायफोरखौ सुफुंजोबनो हागोन ना मानो सुफुङा बेलाय मा नांगौ नोंलाय गासिखौबो होजोबगोन आङो आंनो दख'नासो नांगौमोन 3,000नि 3,000ल'थार जागोन नानि आं गाबोन एटिएम निफ्राय दिहुननानै नोंनो 50,000 फैगोन दे नै दिनै बे 20 थाखाखौ लाग्रो 50,000खौ गाबोन आं होगोन दे दे आदा